आगानफ्राय आगानब्रै जुमुनफ्राय जुमुनब्रै हाजोफ्राय हाजोब्रै गंगारफ्राय गंगारब्रै रजंफ्राय रजंब्रै आसुंब्राय आसुंब्रै एमावब्राय एमावब्रै माइनावब्राय माइनावब्रै दहाय आइफोर आफाफोर नोंसोरनो खांबोनाय बाबोनाय नोंसोरनो फोरोंबोनाय गियान होबोनाय नोंसोरनो बोर होबोनाय होदों दे नोंसोरनि नामैबो लारि लारि बिबारनि आलि दहाय आइफोर आफाफोर गोसोखाङो नोंसोर गिबि बिमा बिफाफोरखौ दहाय आइफोर आफाफोर बोर होदो जोंनि गेजेरजों अरायसम ग्रोम ग्रोम आलो गोजोन दहाय आफा बोराइ बाथौ दहाय ओजोंहाय सोर सोर दङ होनोब्ला हायलुं आग्रां खैला सानजाबरालि राजखुमब्रि बिसोर जादों नों नुवाथारिनि हा दै बार अर आरो अख्रांनिगिरि मुलुगनि जेनिबो सोरजिगिरि बिसोर जादों नों बिफानि गोथार सोरजि बयनिबो खांनायगिरि फालिगिरि फोथैगिरि अननायगिरि राहानिगिरि बुहुमनि जिब जिबिखौ राहा खालामग्रा सोरजिगिरि बोसोनगिरि नोंनि गुन गोहो सान्थौआ अराय गोथौ दहाय आफा बोराइ बाथौ। बेबायदि जोंनि दैमालु दालाइ आफादनि सानजा गहपुर दैमालु दालाइ आफादनि सिङाव 20था गामि दं। दा बे 20था गामिनि गेजेराव जों हांख्रायनानै मोनदों दिनैनि आर'ज थिलियाव खमबाबो 250सोआ जादों होननानै जों मिथिनो हादों। 250सो रायजो राजाफ्रा फैनाया माबायदि राहाजों लाबोनो हादों? दा बे राहाया जाबाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय गावबागाव गामिया गारि हान्थामेलाखौ गावबागाव गामियैनो जथाय खांलायनानै हेफाजाब होफैदों आरो जोंखौ जथेस्थ' मोजाङै मोजां। बे समाव नोंथांखौ सानजा गहपुर दैमालुनि जे दालाइ आफादनि आफादगिरि जानानै जोङो बरायबाय। दायो जों नोंथां नेहाथारिखौ जोङो खावलायनो नागिरदों जे नोंथांमोना बे बिसनाथ जिल्लानि गेजेराव थानाय गामि गफानि रायजो राजाफोरखौ नोंथांमोना माबायदि रादाब हरनो सानो, मा खावलायनो सानो? खुलुमबाय। गिबियावनो साफ्रोमबो नायगिरि रायजो राजानिसिम जोंनि बे बिसनाथ जिल्लानि सिङाव थानाय हायदाबारि गामिनि बे गोथार बाथौ सिबिसालिनिफ्राय साफ्रोमबो रायजो राजानिसिम आंनि गोजोननाय हामलायनाय बावहरनाय थाबाय। दा बे बेलायाव जोङो बिसनाथ जिल्लानि सिङाव थानाय बे हायदाबारि गामिनि गोथार सिबिसालियाव जोङो दैमालु गहपुर दैमालु प्राइमारि हान्जानिफ्राय गासै 25खान गामिनिफ्राय जोङो 250सो रायजो राजाखौ लानानै दिनै गाजा गोमजायै जोङो आर'जनि हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। दा आर'जनि हाबाफारियाबो मोजाङै मोजां सोलिलांगासिनो दङ। दा बे बेलायाव आसा खालामो आरो फैबाय थानाय समफ्रावबो जाहाथे मोनफ्रोमबो आफादनिफ्राय आर'जनि हाबाफारिखौ मिरुनि बिथोन बायदियै मावफुंलांगोन आं बेखौ आसा फारियो। आं बेखिनिखौनो फोरमायनाय जाबाय। साबायखर। बे समाव बिसनाथ जिल्ला दुरा बाथौ गौथुम आफादनि जानानै नोंथां आदाया मा बाख्नायहरनो सानो, माबायदि मेसेज होयो? खुलुमबाय बयखौबो नायगिरिफोरनिसिम। जों बेखौनो जोङो खबर हरनो बा मेसेज हरनो सानदों जाहाथे जोंनि बे दिनै आर'जनि जिथु हाबाफारिया जोङो सानदों जों जाहाथे जोंनि गथै
बुहुमनाङैनो जिथु जोंनि बर'नि जोंनि बाथौ धोरोम बेखौ जों फोसावनायनि मोनसे आलम लादों आरो लोगोसे बे मिशनजोंनो जोङो दिनैनि गासै जोंनि बिश्वनाथ जिल्लायाव जेसेबांखि गनागफाव थानाय जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा जाहाथे मोनसे सुरजों मोनसे रावजों मोनसे आलापजों मोनसे आर'जजों जाहाथे जों गासैबो खौसे जानानै जोंनि दोरोङारि गासैबो जों खौसे खालामनो हायो लोगोसे मोनफ्रोमबो बिहाबनिफ्राय सफैनो हानाय दिनै आरो जोंनि बे दिनै दैमालु आर'ज हान्जानिफ्राय सफैनो हानाय गासै आर'ज हान्जानिसिम सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरबाय लोगोसे जाहाथे बिथांमोना दिनैनि बे जोंनि बिश्वनि गोजोन आर'जआव जाहाथे बिथांमोना बाहागो लाफैनायनि थाखाय आरो बेबायदिनो आरो मोनफ्रोमबो बियाबफ्रा जाहाथे बाहागो लाफैनो हाथों बेखौनो आङो बयखौबो खावलायबाय आरो जाहाथे बिदिनो मोजां दिनैनि गाजा गोमजा जिथु आर'ज जालांनाय हान्जाफ्रा बिदिनो जाहाथे मोनफ्रोमबो आर'ज हान्जाफ्रा फैनानै मोजां खालामनो हाथों बेखौनो आङो बोराइ बाथौनिसिम आर'ज गाबनाय थाबाय।